खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि गोजोनथाव खौरां क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव मोनबा क्लाबनि गेजेराव डिस्ट्रिक्ट लीग हानजा खुंफुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 25 जुननिफ्राय जागायनानै दिनै 2 जुलाइसिम गासै मोनबा क्लाबनि गेजेराव डिस्ट्रिक्ट लीग हानजा खुंफुंदों थारैनो थांनाय 25 जुननिफ्राय खुंफुंनानै दिनै जोबथा गेलेनाय एबा फाइनालखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंनाय जायो दिनैनि बे जोबथा गेलेनाय एबा फाइनाला पाटगाव एभारेस्ट स्पर्ट्स क्लाब आरो साइ क'क्राझार बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाया जायो दिनैनि बे जोबथा फाइनालाव साइ क'क्राझारा पाटगाव एभारेस्ट स्पर्ट्स क्लाबखौ 2 गलाव गल जोसननानै 1 गलाव देरहासार जायो पाटगाव एभारेस्ट स्पर्ट्स क्लाबाबो नारा नाथा नाजासेयावबो साइ क'क्राझारखौ 1 गलखौ जोसनफिननो हादोंमोनब्लाबो नाथाय 1 गलाव जेननो गोनां जायो दिनैनि बे केडेट्सनि जे फुटबल लीग फाइनाल जागासिनो दङ पाटगावनि हायार सेकेन्डारि गेवलां फोथारावहाय पाटगाव एभारेस्ट क्लाबनि जे नाजानायाव बे खेलाया बेहाय जाफैदों बे खेलाखौहाय जोङो सिम्बोरगाव होदोंमोन नाथाय गोबां खारनावहाय जोङो बेहाय पाटगाव शिफ्ट खालामना लाबोदों दा दिनैनि बे जे खेला जागासिनो दं पाटगाव बे गेवलां फोथारावहाय बे फाइनाला एभारेस्ट फुटबल क्लाब पाटगाव आरो साइ क'क्राझारनि गेजेराव जागासिनो दङ खेलाया मोजाङै सोलिगासिनो दङ टेकनिकेलि साउन्ड खेलाया गोबां नेशनेल प्लेयार दं बेवहाय इन्टारनेशनेल ट्रायल मोननाय प्लेयारबो दङ सायावहाय आसा खालामदों दिनैनि खेलाया जोबजासिमहालागैयाव हयथ' रिजाल्टखौ दानो बुंथ'नो हाया नङा हाफ टाइमानो जायाखै दासिम पाटगावआ 1 गलाव आगालनानै दं एभारेस्ट क्लाबा आसा खालामो मोजां जाफुंलांगोन बे खेलाया आसा खालामो जोङो केडेट्सनि जानानै आङो आफादगिरि जानानै बे सेकेन्ड जे क'क्राझारनि केडेट्सनि आन्डारावहाय बे लिगआ जागासिनो दङ सारा आसामाव बे थांनाय बोसोराव केडेट्सआनो बेखौ होजेनदों दिनैसिमबो केडेट्सआ होनानै दंबाय थायो गुबुन रावबो आसामाव डिएसएफ्रा होआखै दा जों सेकेन्ड खेब बारनि थाखाय जों होबाय जोंहा मोनसेल' जोङो नाजादों जाहाथे बे लिगनि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय हिन्जावसाफ्रा जाहाथे मोजां प्लेयार ओंखारनो हायो टेकनिकेलि साउन्ड गावनि लाइफखौ दानो हायो जायगानि नामखौ बानायनो हायो आरो बेजों लोगोसेहाय जोङो गोबां गथ'आ फरायनायजों गासिबो गावनि लाइफखौ दाजोबनो हाया जिखुनुआवहाय नोङो लाइफखौ दाना लानो थाखाय नाजानांगौ दा बेबो मोनसे पार्ट खेलाया आरोखि फुटबला दा बेवहाय जों केडेट्स हिसाबै नुबाय थादों गोबां प्लेयारा जोंहा अलरेडि बेसेबांबा बुरजा प्लेयार गोबां डिपार्टमेन्टआव साख्रिया अलरेडि मोनखांजोब्बाय प्लेयारानो थाया दा बावहाय स्टेट प्लेयार दङ इन्टारनेशनेल प्लेयार दङ बे बोसोरनै बोसोरथाम गेजेराव बिसोर साख्रियाव थांजोबगोन आरोखि जों रावखौ हमथानो हाया बिसोरो खुनु सोरनोबाबो बेकिंनि थाङा गावबागाव खेलेबारजोंनो बिसोर मोनहैगोन आरोखि जों नुखाजोब्बाय बेखौहाय आरोखि दा जोंना केडेट्सआ बेनो मोजां मोननाया जोङो बेबादि जाजानो लुगैयो जाहाथे समाजाव मोनसे गाज्रि थासारि फैया गेलेनायनि गेजेरजों जाहाथे बे कन्ट्रल जालाङो गावबागाव लाइफखौ दानो हायो समाजखौबो दानो हायो जायगाखौबो जाहाथे जायगानि मुंखौबो जाहाथे गोजौ फारसे लांनो हायो जोंनि केडेट्सनि उद्देश्यआ बेनो आरोखि मोनबेसे क्लाबनि हान्जाफोरा बाहागो लादोंमोन बेवहायहाय 6था क्लाबा बाहागो लादोंमोन माने मिनिमाम जोंनि जे लिग सालायनायनि नियम मिनिमाम 6था जाथारनांगोन बिनि गोजौआव जेसेबांखि थाङा माने बे थांबाय थानो हागोन खिन्थु मिनिमामा 6था जानांगोन दा जोंनावहाय गोदान हिसाबै क्लाबा जोङो खुनुरुखुम 6था थांनायावबो 6था एबारावबो 6था बे क्लाबा बाहाय जइन लादों दा दिनैहाय बे लास्ट खेला आरोखि आसा खालामो उनफ्रावहाय हयथ' क्लाबफ्रा बारायबोगोन आरोखि जोंहा आसा दङ माने गोबां दा क्लाबफ्रावहाय हिन्जावसाफोरखौ दा गोबांसिनै माने मा होनो बिदिखौहाय स्कपा दंसिनो हिन्जावसाफोर फुटबल गेलेगिरि जाय ओंखारदों दा हौवासाफोरनि थुलुनायाव दा खम नालाय ओंखारनाया थारमाने चान्सआ थाब मोनो गावबागाव लाइफखौ दसेनो दानो हायो आरोखि ओंखायनो दा आङो खावलायनाया बेसे गार्जेनफोरखौहाय जोंनि साननो हानाय बयबो इन्टेलिजेन्सफोरखौहाय जाहाथे गेलेनायाव इनकारेज होयो जाय गथ'आ मोजाङै फरायजोबनो हाजोबनो नागिराखै गेलेनायाव इन्टारेस्ट दं आरोखि बेखौहाय जों इनकारेज होनांगौ आरोखि गेलेनायजों लोगोसे फरायनायखौबो लांफानांगौ बेथ' थाखानांगोनखा खिन्थु मोनसेया मा जाय गथ'आ सोरबाया माने ओरैबायदि थायो जों मोन्दों गोबां थारमाने फरायनायाव जाय गेलेयो बारा होसोनो हाया आरोखि दङ साफा सानै खिन्थु बाथ्रा जाबाय बेबो मोनसे फरायनाय बादिखा गेलेनायाबो मोनसे एकाडेमिक आरोखि बेबो नों गेलेनानै अथ' खारनानै फुं बेलासि बे लेखा फरायनांगौआ अथ' इजि नङा आरोखि साफा सानैनि थाखायल' बाय बार्थ जाफैगोन फरायनायाव बिसोरनि थाखायल' बे सम्भब ओंखायनो जोङो जा हायो बेखौ फरायनांगौ स्कपखौ जों होनांगौ आरोखि होमबानो बे गथ'आ गावनि लाइफखौ दानो हागोन आरोखि जायगा मुंखौ लाखिनो हागोन बेनो आरोखि जोंनि
गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलॉजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलॉजिस्ट, ओबिएस एंड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडवांस लाप्रोस्कोपिक ईएनटी सर्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सर्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्सरे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।